UPPL मुर्दाबाद UPPL मुर्दाबाद प्रमोद बर' मुर्दाबाद प्रमोद बर' मुर्दाबाद UPPL मुर्दाबाद Women's दैदेनगिरिफोर जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो ITSMनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों जों बिनि हेंथा खालामदों आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जोङो माब्लाबाबो काम्फा बरगयारी बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। प्रमोद बर' मुर्दाबाद प्रमोद बर' मुर्दाबाद UPPL मुर्दाबाद मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय नासयनाय सुसिनाय मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन आरो बिथांखौ जोङो UPPL दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे UPPL दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव बिक्ति गैला बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्डगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै जोंनि जिल्लानि जानानै जोंनि मिरुनि जानानै प्राइमारिनि जानानै बुथनि जानानै बिसिडिसिनि जानानै सापर्टनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसानाय जोङो देखायदों आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमोद बर'खौ जों खावलायदोंमोन जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरां दुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 तारिखआव जोङो नमिनेशननि जे खामानि बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200 निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजल्यूशन होबाय। जोंनि UPPL दोलोनि जे फ्लेग बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों आरो 100% जोङो निश्चय देरहागोन जों बेखौ मिजिं खालामदों। जोंनि समस्थियाव काम्फाया थैब्लाबो देरहाया बे 100 बार बे समस्थियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया मानो काम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा काम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि UPPL दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै BPF आव BJP आव जोंहा ABP आव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो काम्फा बरगयारी बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला काम्फा बरगयारीनि आदर्श नीतिखौ मोजां मोनला काम्फा बरगयारीनि आखुआ माबायदिमोन बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो काम्फा बरगयारीखौ जों माब्लाबो जोङो लुबैया आरो काम्फा बरगयारीनि बे समस्यायाव 100% देरहाया जों बेखौ बुंनो हायो। दहाय सिमाव नोंथांमोना दा सोरनि जानानै खामानि मावनो जों दिनैहाय सिगां समाव जों UPPLनि हार्डकोर वार्कारमोन जोङो UPPLनि गेजेरजोंनो थांनाय 2020 आव जोङो काम्फा बरगयारीखौ फेजेनदों। थांनाय 2021 आव जोङो जयन्त बसुमतारीखौ जों देरहाहोदों। थांनाय 2024 आव लकसभायाव जों जयन्तखौ देरहाहोदों। थांनाय 2024 आव बाइ इलेक्शनाव निर्मल कुमार ब्रह्मखौ जों देरहाहोदों। जों दिनैसिमबो जेनाखै जों UPPLनि साफा साफा कर्मीमोन जोंनि मोदोमाव थै हारा मेलेमाव UPPLआनो दङमोन नाथाय जोंखौ हाइकमान्डआ बेबायदि खालामनायनि थाखाय जों UPPLनिफ्राय जोङो दिनै बिबान एंगारबाय जों रिजार्वेसन होबाय 300 जोंनि मावथिफ्रा दिनै रिजाइन होबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो UPPLनि बिजाथि नङालासिनो उदां बिजाथि जोङो होनानै बिथांखौ जों देरहानो थाखाय थांखि लानाय जादों। थारैनो नोंथांमोना काम्फाखौ फेजेनलांगोन जों 100% जों काम्फाखौ फेजेनगोन जेरैखि जाया मानो बाय हुक एन्ड बाय क्रुक जों काम्फाखौ फेजेनगोन आरो काम्पानिजों उदां जागोन। जय इन्डिपेन्डेन्टनि जय इन्डिपेन्डेन्टनि जय डक्टर सांग्रां ब्रह्मनि जिन्दाबाद जिन्दाबाद सांग्रां ब्रह्म जिन्दाबाद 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 काम्फा बरगयारी UPPL दोलोखौ गोबाव लाखिनो हागोन साननानै जोङो दिनैहाय खावलायदों जे मोनसे समाव जोंनि तरुन गुगै सर्बानन्द सनवाल बिथांखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गादी सेदों। दिनै जोंनि प्रमोद बर'नि गादीखौबो जोंनि जायफ्रा दिनै UPPLआव फैनानै दिनै बिथांमोनहाबो प्रमोद बर'नि गादी सेनो थांगासिनो दङ। प्रमोद बर'आ हुसियार जायोबा बे गावनि इयुनखौ थि खालामनो हागोन। प्रमोद बर'आ जुदि बेनि फारसे जुदि सांग्रां नङाबा प्रमोद बर'आबो गाबोन गावनि मासिया थानाय नङा। दिनै UPPLआ मोनसे थांखि लादोंमोन 20 बोसोर 25 बोसोर जोंनि सरकार खालामनो थाखाय रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय जोंनि गेजेरावनो गावसा गावसि जायोब्ला जोङो 5 बोसोरावनो जोंनि UPPL सरकारा जेनगोन। गाबोन सोरनिबा बाहाय सरकार फैगोन
प्रमद बर'आ बाहाय खुनु पावार थानाय नङा आरो बेनिखायनो जों खावलायदों हमथानायावनो बयबो मोनसे मोजां सिन्था पजिटिभ क्रिएटिभ इनोभेटिभ साननायजों खामानि मावनो हायोबा जों निश्चय इउपिपिएलआ गोलाव सम थांगोन नङाब्ला बियो गुसुं समावनो इउपिपिएलनि सासना इउपिपिएलनि गोहोआ बियो जोबनो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि नैबे 14 नं चिरां दुवारावहाय रनजित बसुमतारी बिथाङा एमसिएलए हिसाबै देरहानानै थांदोंमोन आरो बिटिसिनि इएमबो जाबोदोंमोन। दा बिथाङा नैबे गावनि समस्तियावहाय माखासे खामानिफोरखौ मावनो हायाखै होननानै रायजोफ्रा बुंदोंमोन। दा बैफोर खामानि मावनो हायैफोरखौ रायजो राजानिखौ नोंथांमोना बा डक्टर सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनि जानानै गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनदों। दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंगोन आरो नोंथांमोना दा केन्डिडेट मोनासै बिथां सांग्रां ब्रह्म दा बैसोर रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि गोजोन होनो सानो? दिनैहाय जों रोखा बुंगोन जे थांनाय 2020आव बिटिसि बिसायख'थियाव रनजित बसुमतारी बाहाय टिकेट मोनामोन। बिथाङा गुबुन जायगानि बा गुबुन समस्तिनि बिथांखौ जोङो बे समस्तियाव पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै जों बिथांनो बिजाथि होदोंमोन। जोङो रायजो राजाया ज' खौसेयै जों बिथांखौ जोङो देरहासार खालामदोंमोन। दिनै एमसिएलए जों मोननो हादोंमोन, इएम जों मोननो हादोंमोन। नाथाय बे 5 बोसोराव बिथाङा रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै, ब्लकनो मोनसेबो स्किम होआखै, प्राइमारि स्किम होआखै, रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव डिभिजनल' खालामदों, गावस्रानायल' खालामदों, पार्टिनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिखौल' बिथाङा खालामबाय थादों। आरो दिनै जोङो बुंनो हायो बिथाङा दिनै जोंनि समस्तियाव खुनु पद्धै मोजां खामानि मावनो हायाखै। जोंनि गेजेराव बियो गावस्रानायनि खामानिखौल' मावबाय थादों। आरो जोङो बिथांखौ बुंनो हायो बिथाङा दिनै पावारनि हांग्रि, पावारखौल' लुबैयो। आरो दिनै बिथाङा बेबायदि पावार मोननायनि थाखायनो 100 कौटि 200 कौटि बिथाङा खामायनो हादों। बायदि बायदि बिथाङा गारि सोरजिनो हादों, न' बां सोरजिनो हादों, हा हु सोरजिनो हादों। दिनै 100निफ्राय 200 कौटि बिथाङा खामायनो हादों। आरो दिनै जोंनि समस्यायाव गावस्रा होनायाव 1 नम्बर रल लानाया जा रनजित बसुमतारी। बिनि उनावहाय अमर सिंह ब्रह्मआबो बे खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जों बुंगोन अमर सिंह ब्रह्मआ थांनाय 2020आव बिथाङा सिपसारा बिथांनि टिकेट जासिदोंमोन, बियो लायाखै। 2021आवबो एसेम्बलि बिसायख'थियाव अमर सिंह ब्रह्मनो टिकेट जासिदोंमोन, बे गेलेयाखै। दाख्लै बाइ इलेक्सनावबो अमर सिंह ब्रह्मनो सिपसारा नोङो टिकेट जासिदोंमोन, बेयो गेलेयाखै। जानानै सोरनिबा आफादखि सोलाग्रा जानानै जोंनि समस्तिखौ दिनै गादबनो नागिरदों, दिनै सुसिनो नागिरदों। दिनै तेरेंगा सारा रनजित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों, जाख्ल'दों, नासयदों, गादबदों। बे बाथ्राखौ जों दिनै रोखा बुंनो हायो। दा बेनिखायनो नैबे समस्तियाव फेरेंगानि जेबो हल गैया। नैबे समस्तियाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावस्रा गावस्रि जादों। इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनै गुबुन गुबुन दोलोआव थांनाया जागासिनो दं। नोंथांमोननि समस्तियाव मानो थांनो गोनां जादों? सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बिथाङा खाम्फाखौ। बिथाङा खुनु पार्टि सेक्रिफाइस खालामाखै। बिथाङा जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिसो खालामदों, गावस्रा होनायनि खामानिसो मावदों। आरो बिथाङा जोंनि समस्तियाव मोजां खामानि मावनो हायैनि थाखायनो, रायजोफोरजों सैजायैनि थाखायनो, रायजोफोरजों मोजां बाथ्रा बुंजायैनि थाखायनो, रायजोफोरखौ सेवा खालामनो हायैनि थाखायनो नैबे समस्तिनिफ्राय बिथाङा दिनै गुबुन समस्तियाव थांनांगोन। दिनै जों बुंगोन जे बिथाङा निसिमायाव थांनो नागिरदों, बावखुंग्रियाव थांनो नागिरदों। जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि जानानै, जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समस्तियाव थांगोन, बे समस्तियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा। बे समस्तियाव थांनानै डिभाइड एन्ड पलिसि खालामगोन। बेनिखायनो रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां, निसिमानि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां, बावखुंग्रिनि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां। बिथांनो थैब्लाबो भट होनो नाङा, बिथांखौ फेजेननांगौ। आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ।